Kau kan apa sehandal tinggi ya? Bagi dia semua. Tak ada. Sebenarnya tak ada. Chini krong nai tong nai jodo tahuk tei buhuk song norok no hai sanani ko klayo jengol jorawo Agartala Maharaja Birbikram airport tik tabuk pasta sara pasta ni laijak jeng saimano tai norok saimano jeng buhuk laisani mokol operation ni bagai 25th July salo Agartala yakari Guwahati bakhak bini treatment ni bagai thanglai mani tik aboni saldamni yagulo jeng haino hai Guwahati yakari bukhuk laisano Guwahatiyo kabui jeng sini khorang tei khorksa khorok ni adong rok Agartala wo haino hai saksakni tongthaino kipilka
norokno haino hai sanani ko kalayo norokni khairok mani norokni suba subai na buku klaisani mokol operation eba mokol ni treatment khlainani bagai Guwahati ni Shankara deba neptarolayo tlangja khabono phiaba je khakamani hai eba je wanshok laimani hai je khatung laimani hai ngliaboi balai khakamani bai norokno sanani ko klayo eba khnarani ko klayo जों वानशक माने बिनि मकल ऑपरेशन माने यागुलो जों सिमिया जत लुकुरकनो खातुंलाय माने बो संसारनि नायथक जत बरक हायकेनो नुगै मानानो नै हियाबा आबो हाय डॉक्टर नि बखक्ति कुनो एश्योरेंस ग्रैखो आबो डिटेल्स जों चिंता कोकरा दिलेन आताइसिनि लगे चिनि सारानन्द बो फाइसक बायजाक बो महाराजा प्रदुत किशोर दे बर्मा बाय गुवाहाटीयाव थांसयगा बुकुक लाइसानो ट्रिटमेंट खालायथानि गोबां सुबा सुरनानि बागै आं सिनि सार तरुन बायनो थायाथनि कक सानाय 25 जे थांलायमानि यागुलो तिनि 28 सालदामनि यागुलो नरक किपिलका बा जों जतनो किपिलका जों गुवाहाटी एयारपोर्ट स्राय स्राय कक सालायनानि जरामानि याफाना जों आगत एयारपोर्ट फाय सिनि लुकुरंनि बागै किसा इनफरमेशन बुकुक लाइसानि रलायनाय आं थासिं आनि सिनि खंनाय तंनाय जर दाखुबो तै बहुक संनाबो सानानि साइटका जरा कमनि बिसिंग जे मकल ऑपरेशन मे बी मंडे या ट्यूसडे रगंना तंगमानि फियाबा तांगिंलिया तामो प्रॉब्लम तं मकल ओ संसारनाबोनो फुनुगनानि सैतेमो तामो प्रॉब्लम जों खनायमानका बिनि मकलनि बलै हाई प्रेशर आबोनि यागुलो से नुगनायबा नुगियाबा ऑपरेशन खलायना दा खलायजागिया मकलनि फ्लडनेशन नायदों या आबो हायरखो जों खनायमानका डिटेल्स नि कुक दिगिस खनानो औ सर बेलायखायनो हामबाय तिनि जों हायनो हाय लाइसनरगै जों थाइजा थाइनै शेयार खालायनाय चिनि खरांनो अजागा हामाय मायाफोरो तामनि हिमाले 25th जों गुवाहाटीयाव थांफ्रुबो बलगिरि जाक बिनि टीम तिनि बहायनो हाय अजराव बतंगो चिनि लगियो आं तरुण देबमा ताबुक अजराव चिनि आगुलि एयारपोर्ट फाय चिनि बिरखं फाय बिखलाय फायका लाइसानरगै गोबां मानसिनि हास्तेनि खाजानि ताखकथाय बुखुकसं ट्रिटमेन्ट रगै खोनानानै बेलायनो जग जग तमै खोना आव बेलायनो वाना मा सिंसा जों डक्टरक बाय सालायमानि यागुलो डक्टरकनि खुक्तै जों सराय सरायकै सायमांखा लाइसानि अ बेमार बेलायनो क्रिटिकल जों गोबांमा चिनि ससियेल मिडिया तै जों कायसा बाय कायसा सालायमानि बा जे सिमानि जों शेयार खालायलायमानि बिनि मकल कैटारेक्ट रगुंना होनायाखै बाट रिजल्ट आबो कैटारेक्ट या आबो ग्लुकोमा डक्टरनि जे कगनि सामानि नरगै बिनि मकलनि नार्भ थाङै ब्रेनाव एफेक्ट हुइका ओंखाय आबोनि बागैनो बिनि ब्रेन मकल बेलाय प्रेसार उंथांका बिनि प्रेसार ताबो 50 to 55 बिनि मकलनि प्रेसार न कमिरिना बागै डक्टर चाइतकदानि होनै जोंनो टोटल 9 वेरियस टाइपनि टेस्टनि बागै जोंनो रिखा मिया सारिक जरातै जे टेस्ट दं मानि 430 टेस्ट नि रिजल्ट मांबाय मैया गुलो डॉक्टर न फुंना हिनि वानसुक लाइमानि जों बेलायनो चाइटक लाइमानि न फियाबा लास्ट जे थैनि टेस्ट रिमानि आबो जरा गोबांमा नांगौ होनायखौ जों सारिकनि 6:30 थाङै मानिका आबोनि यागुलो जों डॉक्टर बाय जों कनसाल्ट खालायमालिया तिनि सानडे हलिडे ने बागै तिनि अफ हांगाकाय रिजल्ट माबाय माने यागुलो फाना डॉक्टर बाय जों आबो खलायलै मालिया खोना फुंनि दामसिसाव चिनि ताकुक समर ब गुवाहाटीयाव तंग्रुक तंखा ब कमप्लीट रिपोर्ट लाङै डॉक्टर ने आरो सबमिट खालायनाय डॉक्टर नि टीम अलरेडी रेडी खालायजाक दङ बर टीम आसुगै अब कि खाना न उंनाय ना सालसा सालायनि परे उंनाय आबो काहामकाय सजगनाय खाजानि ताकुकथै बुखुकसं नरक जतन खालगै नासिंतं दङ बिदि रिजल्ट न खाना बागै फियाबा बेलायनो खासामानि खादुमानि ताम हिमाल बिनाबो बेलाय क्रिटिकल डॉक्टर सामानि ताबो ऑपरेशन जों
मेजर ऑपरेशन जों ताबो खलाय रिनानि आबो कुनु सिचुएशन या जों माइनर ऑपरेशन खलायना बागै वान्स खलायनाय माइनर ऑपरेशन जस्ट बिनि जे प्रेशर 50 to 55 तो माने आबनो खायखलायै 21 तो बुनाय आबोनि यागुलसे जों बिनि प्लान्टेशन बागै जों नेक्स्ट स्टेप नानाय आबो हायकेनो जों अजागा सार अनंत देब्रमा तंगो चिनि बुवाग्राबो चिनि लगे तंग तो माने जों आजागो हेड अफ द डिपार्टमेंट ऑफ आई स्पेशलिस्ट रबाय जों कक सालाय अबो हायनो मांखा काय अजरा कदों माव अ गेपो जों आरो बेबाक तंगै हायनो रां पैसा सोबायलै उया हनै जों टीम कायसा फाइफैका जेफ्रु तैसा ऑपरेशन चंनाय आफ्रु आं चिनि खरंना बकयनाय तैसा रहना बागै हेबा कायसा सिंमुङा जायो तै चिनि खरंनाय तंनाय जत ताहुक तै बुहुक जं हासनि लुगरक साइमानानि मुसुं खना डाक्टर की एश्योरेंस दा रिया जे मकल सालसा नुगनायने नुगे बाहाय बुचिका डाक्टर नि को कुबुय कगनो अब डाक्टर जे जोंनो खाकचांमारि मानि खा तंथंमारि मानि 100% हनै डॉक्टर साया बाट बरक म बिनि प्रेशर कमिरि मानि यागुलो जोंनो जरा रेनाय जों तिप्रासा हास्तेनि चिनि तिप्रासा खाजानि ताखुकतै बुकुक संनो रुगै कायसा जरानो जों वान सुगै जों शेयर खालाय कक सालाय जों फाइनल डिसिजन थांनाय बिनि ऑपरेशन प्लान्टेशन खालायनानै जोंखि गुवाहाटी खालायनाय ना दिल्ली खालायनाय ना हायद्राबाद खालायनाय जोंहाबो फाइनल डिसिजन नावयाखै चिनि खाजानि ताखुक तै बुकुक संनो जों हायनो हाय साख्लाय फैनाय बेला हम सारनि खुक्ति बके सानामु जों महाराजा प्रदुत किशोर तो निनि लगी नंबो महाराजा लगी हांसोइका गुवाहाटीनि शंकरा देबा नेप्टार लायाव बाहाय खनाकाबा राजानि खुक्ति बो बाहाय एश्योरेंस रक नों खनायमान खाबा बुचिखा लाइसानि ट्रिटमेंट ना थांथिनि बेले चिनि खरंना हां पुइला सेकां हामबाया फारो ते ओ दिनो जे डाक्टर नि ट्रिटमेंट जों जखन थाङै आसुकलायका महाराज बो सालायका ते जत बरन बसकांगो तै डाक्टर बाय काहाम के कक सालायका चिनि महाराज कक सालाय परे लास्ट तो डाक्टर बाय कक साव परे बो बाय आं एकै गारिबो जों ताज होटेल थांलायका थांदो तै कक साका आं आरो आसुगिबो साका इनके जत नांसाक लाइसानि ऑपरेशन अंगना नांनाय बोले अकं साव महाराज काय जेहेतु डाक्टर बनो कक साका बनो ऑपरेशन मास माखायनाय इनके महाराज निजिस्व साका आनो लाइसानले जों जेखेबानो जे साकाबानो जों लाई ऑपरेशन खायरिनाय अकगले महाराज साका किन्तु डाक्टर बाय लास्ट कक सालायमानो थाइजिं सालायका डाक्टर वक्त आं तो स्वयं लास्ट कक सालायमाखै किन्तु जेखेबानो लाइसानि ऑपरेशन नि दायित्व कै चिनि महाराज नांता हामबाय आसुनो को लगे हाबानि कोगनि बागै अबहायकिनो चिनि खरंनाय तंनाय जत ताहुक तै बुहुक संनो खनायमान खना सार अनन्तनि खुक्ति बतै ताखोक्रा डीएसपी तरुण देबरमानि खुक्ति बो जे बुकुक लाइसानो ट्रिटमेंट नि बागै गुवाहाटी लांजाक मानि आबनि यागुलो बबहाय डाक्टर नि बखक्ति एश्योरेंस जाखा महाराजा प्रदुत किशोर देबरमन नि बखक्ति बबहाय सुबासुरक खलायजाक नायनो रक खनायमानका ते अबहायकिनो चिनि खरंनि बखक्ति हासेनि लुकुरक न हायनो हाय कयनानि मुसुं फिरो ताखु अक्रारनि खुक्ति जे सामानि हायके बुकुक लाइसानि जे मकल ऑपरेशन अब ताबो सक्सेसफुल याको तामनि बागै हेंगे ताबो जरा तंख ताबो गते रांपुंसा नांखाबन बागै नरकनि सुबासु नांगो अब हायकेनो बुकुक लाइसा सिमिया हासेबो गोबां मालुकुरक दङ मकल नुकिया याकुंयाक मानिया एबा दालबिदाल बेमार रक बाय उसुबजाक कलाइजाक एबा हांसाजाक अब हाय लुकुरकनो बस हसानानि बागै नरक चिनि खरांनि कक्टमा एबा चिनि खरांनि कन्टेक्ट नाम्बार कन्टेक्ट खालाय जों बाय कन्टेक्ट खायदि सुबासुनि बागै राजा खरागुली महाराजा बीर विक्रम राजा खरागुली एयारपोर्ट नि सिमी मांगप्लिति सानाय जितेन्द्र तै सागर कालन लगी आंगनजि चिनि खरा